थ' जोंना बेयो दाइनथि बोसोरसालिया जथुमा इउबिपिअनि बे दा जोंनिफ्राय जेसेबां हागौ एसेबांनो जोङो नाजागासिनो दं। जेरै मावनांगौ खामानिफ्रा जोंना जागासिनो दं, जेरै बन सन बुथुमनाय बा खुगा लाइसि सुबिनिर बेबायदि माने बरननो नागिरदों। बेफोरनि खामानिफ्राबो फ्राय जागासिनो दं, डिटिपिफ्राबो जागासिनो दं। आरो लोगोसेयैनो जोङो माखासे माने लाइ खुथाखौ गायसननो हायैखाय, गाय खुन्थियाखौ गायसननो हायैखाय एसे आख' फाख'आव गोलैना दंमोन। नाथाय गाबोन जोंहा बे थिग जाबाय, जोंना गाबोन थिग जाबाय। गाबोन जोंनि कार्बि आंलं जिल्ला अट'नमास काउन्सिलनि मानगोनां मुस्रि तुलिराम रंहां सारा चिफ, बिथाङा CEM थारमाने चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार, बिथाङा जोंनि गेजेराव सफैगोन। सफैनानै बे गाहाय खुन्थियाखौ गायसननो बिथाङा खोथा होदों। बिथाङा गाबोनो सफैनानै गायनानै होनाय लोगो लोगोनो जोङो माने हर सान खामानिफोरखौ मावफुंलांसिगोन। जाहा मिजिं दं जों बेखिनिखौ जों जेरैखि जाया मोजाङै मोजां मावफुंजोबनो हागोन होननानै जोंहा माने गावनि सायावनो फोथायनाय दं आरोखि। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादखौ आरो आफादनि जिथु बिथोन बायदि नोंथांमोना बे हाबाफारिखौ बेसेबांसो गाजा गोमजायै खुंफुंनो सेस्था खालामगोन? दाथ' बिथांमोना होननाय बायदियै जोंनाव बेहाय 400 बा 4000 थान्दै फैगोन होननानै बिथांमोना जोंखौ मोनथिहोदों। दा बेनि अनगायैबो जोंनावबो बेहायबो जोंनि जायगानिबो सेथि बोसोरसालिया जथुमा दं जाहैबाय। आरो लोगोसे मावग्रा दांग्रा बायदिसिना बिफानावहाय मानसिफोर दं। गासै जोंनाव खमावबो माने 6000सो मानसि बेयाव ज' जागोन। आरो बेखौ जोङो मोजाङै मोजाङैनो माने जेरैखि जाया माने गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दं। आरो जों मिजिंथिदों बेखौ जों खालामनो हागोन। आरो लोगोसेयैनो जोङो बे कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ बिथांमोनखौबो होनदों जे जोंखौ रां रासि भाबै एसेब्लाबो सहाय खालामनांगौ। आरो लोगोसे आसाम सरकारखौबो जों खावलायगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि दा गाबोन तुलिराम रंहां सारा फैगोन, बिथांखौबो जोङो फाइनान्सियेलि माबा मोनसे माने सहाय खालामनो थाखाय जों खावलायनाय जागोन। खोब सम्भब जोङो माने मावफुंलांनो हागोन होननानै जों माने गनायनाय दं आरो जोंनि सायाव। दिनै बे समाव बर'नि गोदानै माहारियारि आफाद बे 8 बोसोर जों बुंनानै होबाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बुजिदों। जोंखौ माने सोंनायावहाय जों मोजां फिन होनायाव बिथांमोना बुजिनो हादों। ओमफ्राय दा बिथांमोना खुंफैनायखौ बहुद माने बरायदों बा मोजां मोनदों। बिथांमोनाबो सहजोग होगोन होननानै जोंखौ खोथा होदों।